जायफोरा केबिन क्रू जानो गोसो होल एक्सप्लेन खालामना खोन्थाबाय जे जोंनि सैलारिया हटेलाव थानायनिबो फैसा मोनो बुंजायो 5-6 लाखसबो थांनो हागौ स' आंनि हाइएस्ट सैलारि आं 50,000 मोनदोंबा जोंनि बेसिक सैलारिया ओमफ्राय खायसे क्याप्टेननिबो सैलारि सोंहरदों बयबो एक्साइटेड जाना दं ना खोनासंनो Hello everyone, welcome to my YouTube channel and welcome to the new vlog guys. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं so guys दाखालि आं मोनसे vlog अपलोड खालामदोंमोन आरोना जेराव नोंथांमोना गोबाङानो गोबां रोखोमनि क्वेश्चन्स सोंहरदों so बैफोर क्वेश्चन्सनि गेजेराव दिनै आङो मोनसे क्वेश्चनखौ लानानै सावरायगोन आरोना जा एकदम मोस्ट आस्क्ड क्वेश्चन होनबाबो जागोन ओमफ्राय बयबो मिथिनो लुगैनाय क्वेश्चन बियो so लोगोसे आं दा मेकअपखौ खालामथ'वाखै नोंथांमोना नुखाबाय स' आङो मेकअपखौ खालामै बै टपिकनि बागै डिसकास खालामलांगोन आरोना स' गाइस नै आंना मेकअप पाउचआ रेडिखा स' बयबो सानगासिनो खोमा माला सैलारिखौ बुंगोन स' बुंगोन गाइस लासैयै बुंलांगोन लाइक एक्सप्लेनेसन होलांगोन आरोना A to Z जे सैलारिनिया मा सिस्टेम ओमफ्राय मा हिसाबाव जोङो सैलारिखौ मोनो ओमफ्राय लोगोसे आंनि दिनैसिमाव हाइएस्ट सैलारिया बेसेबांमोन बेखौबो आं दिनै खोन्थागोन आरोना नोंथांमोनजों शेयार खालामगोन स' जायफोरा केबिन क्रू जानो गोसो बिथांमोना बे भिडिअखौ स्पेशली एकदम गोसो होनानै खोनासंबानो जाबाय आरोना बिकज इट्स भेरि इम्पर्टेन्ट जेब्ला नोङो मोनसे प्रफेसनाव जइन जानोब्ला बेफोरखौ मिन्थिग्रोनांगौआ बिराद दरकार आरोना स' गाइस जोंनि बेसिक सैलारिया 37,000 आरोना yes नोंथांमोना राइट खोनादों 37,000 जोंनि बेसिक सैलारि स' नाउ लेट्स डिस्कास जे 37,000 सैलारिया माबोरै माबायदि मा गासैखौबो आं एक्सप्लेन खालामजोबगोन जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना मिन्थिगोन आरोना जे जोंनि सैलारिया माबायदि स' जोंनि बेसिक सैलारिया 37,000 बाट जोङो 37,000 मोना आरोना गाइस मानो होनोब्ला जोंनि सैलारिया जोंनि फ्लाइंनि सायावसो डिपेन्ड जायो स' जोङो जेसेबां फ्लाइ खालामगोन बेसेबांनो जोंनि सैलारिया बारायलांगोन ओमफ्राय जोङो जेसेबां खम फ्लाइ खालामगोन बेसेबांनो जोंनि सैलारियाबो खम जालांगोन आरोना बेयो 37,000नि खमबो जानो हागौ बाराबो जानो हागौ इट डिपेन्ड्स ओमफ्राय जेनेबा दिनै आङो जुदि 50,000 सैलारि मोनदोंब्ला गाबोनै जाय क्रू आंजों सेम डेटआव रिलिज जानायमोन ट्रेनिं फोजोबदोंमोन सेम डेजिगनेसन गासिबो एखे डेटआवनो जाजोबनाय बै क्रूआ आलदा सैलारि मोननो हागौ आं 50,000 मोनदोंबा बियो 60,000बो मोननो हागोन बिदि स' नाउ लेट्स एक्सप्लेन दिस स' जोंनि 37,000 सैलारिया मोनसे स्पेसिफिक फ्लाइंनि जोङो मोनो जाखौ जोङो 50 आवार्सनि फ्लाइंआव 37,000खौ मोनो साप'ज दिल्लीनिफ्राय गुवाहाटीनि फ्लाइटआ 2 घन्टानि हमना ला दा बे 2 घन्टानि फ्लाइटआव जोङो बेखौ कमप्लिट खालामोबा जोङो 2 आवार्स अफ फ्लाइंखौ कमप्लिट खालामनाय जायो जायखौ जोङो फ्लाइं आवार्स होननानै बुङो बिदिनो जोङो 1 मान्थनि गेजेराव बेसेबां फ्लाइ खालामो बिनि सायाव जोंनि सैलारिया बारायो आरोना स' बे जाहैबाय सैलारि बेयो फ्लाइं आवार्स लोगोसे डिउटी आवार्स माने जेब्ला जोङो बेसनिफ्राय जोंनि जा इन्डिग'नि अफिस डिसपैचनिफ्राय जेब्ला जोङो ओंखारलाङो बै टाइमाबो काउन्ट जाहैयो खालि बिरनायनिल' फैसा मोनगोन बिदि नङाना जोङो डिउटी आवार्सआवबो थायो स' बैनिबो फैसाखौ जोङो मोनो स' डिउटी आवार्सआ बेलेग फ्लाइं आवार्सआ बेलेग गासिबो केलकुलेट जानानै जोंनाव सैलारिया फैयो आरोना मान्थनि एन्डिंआव ओमफ्राय बे सैलारिया जाहैबाय डिउटी आवार्स ओमफ्राय फ्लाइं आवार्सनि दा नोंथांमोना आंखौ समटाइम्स नुनो हागौ जे आङो लेअभाराव थाहैयो लेअभार माने जोङो फ्लाइट खालामनानै जेनेबा दा आङो दिल्ली जयपुर दिल्ली खालामनानै दिल्ली गुवाहाटीयाव थांबाय ओमफ्राय गुवाहाटीयाव हर थाहैनांगोन स' बिदियाव बै जा आङो गुवाहाटीयाव हर थाहैगोन ना बै लेअभाराव जोंनो एकोमोडेसन फ्रियाव होयो ओमफ्राय जानाय लोंनाय थानाय गासैखौबो फ्रियाव होजोबो स' बै थानायनिबो जोंनो बै लेअभारनिबो जोंनो अलावेन्सखौ होयो आरोना बेनिबो जोङो दरमाहाखौ मोनो स' येस गाइस जोङो हटेलाव थानायनिबो फैसा मोनो बुंजायो स' जोङो डमेस्टिकआव लेअभार खालामबाथाय 750 रुपिस मोनो ओमफ्राय जुदि नोङो मासाव मोनबा डमेस्टिक लेअभार खालामबाथाय 3,500 बे एक्सट्रायै मासनि 10 तारिखआव फैयो आरोना बियो एक्सट्रायै फैखायो ओमफ्राय लोगोसे जेरै दिनै आं दिनै अपारेट खालामगोन दिल्लीनिफ्राय हायद्राबादनिफ्राय बम्बेनिफ्राय एज अ पेसेन्जार आङो फैफिनगोन दिल्लीयाव स' बै पेसेन्जार बायदि फैफिननायनि जोंनो 350 रुपिस होयो बेबो बै 10 तारिखनि अलावेन्सआव एड जानानै फैफायो आरोना स' बे जाहैबाय डमेस्टिकनि दा आङो इन्टारनेसनेलनि बागै सावरायगोन इन्टारनेसनेल लेअभार जोङो खालामो बाट बियो डिपेन्ड जायो आरोना
जे अबेबा मासाव मोननोबो हानाय अबेबा मासाव मोननाबो जानो हानाय आङो सिगां कलकाता बेसनिमोन अब्लाथ' कलकातानिफ्राय इन्टारनेशनेल लेवरखौ होआमोन बिसोर बाट आङो दिल्ली फैनायनि सिगां बिसोर स्टार्ट खालामबायमोन आरोना मोनथाम डेस्टिनेशन दुबाई बेंकक ओमफ्राय आरो सिंगापुर स' आङो फैनायनि सिगां 25th डिसेम्बराव मोनसे लेवर खालामदों बेंकक लेवर स' आइ वाज लाकि जे आं कलकातानिफ्राय बेंकक लेवरखौ खालामबाय आरोना स' इन्टारनेशनेल लेवराव जोंना 24 आवार्सनि अलावेन्सआ $80 फैयो आरोना नोंथांमोना दा केलकुलेट खालामना लादो $80 बेसेबां जाहैगोन 80 into 82 स' it will be around like 6,000 something जाहैगोन आरोना खिन्थु जुदि नों लेवरखौ 24 आवार्सनि बारा खालामदोंब्ला बिदिनो लेवरनि अलावेन्सआबो बारायलांगोन आरोना स' बियो इन्टारनेशनेलनि जाहैबाय स' बेखौ जोङो इन्टारनेशनेल लेवरखौ जुदि गाबोन खालामगोनब्ला दिनैनो बे अलावेन्सआ एड जाफैगोन आरोना जोंनि फरेक्स कार्डआव स' बिदिनो जोङो लेवरनि अलावेन्सखौ रिसिभ खालामो स' दिनैसिमाव आंनि हायेस्ट सेलारिया बेसेबांमोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन आरोना दा बयबो एक्साइटेड जाना दं ना खोनासंनो स' आंनि हायेस्ट सेलारि जाखौ आङो मोनदोंमोन बेयो जाहैबाय 82,000 yes guys दिनैसिमनि आंनि हायेस्ट सेलारिया 82,000 मोन आरोना बाट बेयाव गासिबो प्लास जादों दै लेवरनि अलावेन्स इन्टारनेशनेलनि लोगोसे डमेस्टिकनि ओमफ्राय लाइक सेलारि गासिखौबो प्लास खालामनानैसो आं बेखिनि एमाउन्टखौ बुंदों स' बे एमाउन्टखौ आङो रिसिभ खालामदोंमोन मार्चआव स' आङो दा नोंथांमोननो खोन्थानो जे आङो बोरै 82,000 खौ मोनदोंमोन स' आंनि सेलारिया 52 or 53,000 बेफोरबायदिनो माबा मोनसे स्पेसिफिक एमाउन्ट फैदोंमोन बे जाहैबाय ओमफ्राय आङो अलमाटी लेवर खालामदोंमोन काजाखस्तान लेवर ओमफ्राय बियो 70 आवार्सनि लेवरमोन आरोना गाइस स' आं खोन्थादोंना 24 आवार्सनि लेवराव जोङो $80 मोनो होननानै स' 70 आवार्सनि लेवराव जोङो अलमस्ट 19,000 मोनदोंमोन आरोना इन्डियान रुपिसाव आं कनभार्ट खालामना बुंखाबाय इन्डियान रुपिसाव जोङो बेखिनि एमाउन्टखौ मोनदोंमोन ओमफ्राय बै सेम मासावनो आं मोनसे साउदी अरेबियानि लेवर खालामदोंमोन रियाद लेवर स' आंनि बे चेनेलावनो अलमाटी लेवरनि ब्लगाबो दङ रियाद लेवरनि ब्लगाबो दङ आरोना स' नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय स' बियो आलदा ओमफ्राय जा सेलारिनि 52,000 बियो आलदामोन ओमफ्राय लोगोसे आङो डमेस्टिकनिबो माबा मोनसे मोनदेरदोंमोन स' टटेल प्लास खालामनानै आंना 80 प्लास जाहैदोंमोन आरोना सेलारिया बेयो मार्च मान्थनि सेलारिमोन बाट आं दा मोनसे खोथाखौ बुंनोसै जेब्ला जोङो इन्टारनेशनेल लेवर खालामो अब्ला जोंनि फैसाया इन्डियान रुपिसाव फैया जोङो जा कान्ट्रियाव थांगोन बिनि फैसायासो जोंनाव फैयो नालाय साप'ज आं दा साउदी अरेबियायाव थांबाथाय बिसिनि रियाला जोंनाव फैगोन दुबाइ थांबाथाय दिराम फैगोन बेफोरबायदि आरोना US डलारा कन्भार्ट जानानै बिसिनि फैसाखौ जोङो मोनो नालाय स' बेखौ जेब्ला जोङो इन्डियायाव लाबोयो इन्डियायाव जेब्ला जों कन्भार्ट खालामो थ' बिनि एक्सट्रायै एसे दानदेरो आरोना स' बेखायनो लाबोनाय जाया फैसाफोरखौ स' जोंनि सेलारिया बिदि आरोना ओमफ्राय आंनि एकदम बयनिफ्रायबो खम सेलारिखौ बुङोब्ला आंनि सेलारिया 33,000 मोन जेब्ला आङो फार्स्ट टाइम फ्लाइंखौ स्टार्ट खालामदोंमोन ना कलकातानिफ्राय अब्ला आंनि सेलारिया 33,000ल'मोन आरोना yes guys आंनि हायेस्ट सेलारिया 82,000 समथिं ओमफ्राय आंनि बयनिफ्रायबो खम सेलारिया 33,000 समथिंमोन आरोना स' दिनै आङो नोंथांमोननो आंनि सेलारिनि बागै पुरा एक्सप्लेन खालामनानै खोन्थाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ जे बा एसेबां खामायो एसेबां मायो होननानै बिदि नङा बे जास्ट मोनसे मान्थनिल' सेलारिखौ आं खोन्थादों जे 82,000 मोन अबेबा मासाव 40नि गाहायावबो फैयो अबेबा मासाव 40नि बाराबो जायो अबेबा मोनसे मासावथ' जोङो इन्टारनेशनेल लेवरखौनो मोना स' बिदिनो आरोना ओमफ्राय गाइस आं मोनसे खोथाखौ क्लियार खालामखानो दै जेनेबा बेयो आङो मोनसे मान्थनि लाइक हायेस्ट ओमफ्राय बयनिफ्रायबो एसे लवेस्टखौल' शेयार खालामदों नङा होनब्ला खायसे साननो हागौ जे 82,000 वाव इट्स साच अ हिउज एमाउन्ट अफ कोर्स इट्स अ हिउज एमाउन्ट बयबो मानियो बयबो एक्सेप्ट खालामो बे बुस्थुखौ बाट जेब्ला जोङो बेलेग मोनसे कान्ट्रियाव लेवर खालामो स्पेसियेलि जेब्ला जोंनाव साफिसियेन्ट टाइम दं बेरायनो एक्सप्लर खालामनो सानथामनि लेवर बोरै बाहेरायाव थाङालासिनो रुम सिङावनो उन्दुना थानो नङा होनब्ला आरो क्रू जानायनि रिजनानो बेनो जे जोङो दुनियाखौ नायनो गोसो आरो दाबायदि बैसोआव दुनियाखौ नायाबा माला नायनांगौ जाखो बोराय बुरिनानै थखन लायै लायै ओजों ओजा गाग्र' गुग्र'नो थांनोथ' हानाय नङाना स' दानो जोंनि लाइफखौ इन्जय खालामखानांगौ आरोना फैसाखौ सानबाय थाबाथाय जेबो जानाय नङा आरो नंगौ फैसाया सबकुछ आं मानियो बाट बिदि नङा जे लाइक
A to Z गासैखौबो बेरायनायावनो स्पेन्ड खालामो आङो न'आवबो हरो साथाम बिमा नायनांगौ जायो आंनि रेन्टनि स' गासैथिंबो मेनेज खालामनांगौ जायो आरोना बिसनाखौ आङो रेन्टआव लायो इलेक्ट्रिसिटि बिल जाबोर लांग्रानि बिल मेइनटेनेन्सनि फैसा गोबां थायो आरोना जेब्ला जोङो बाहेरायाव थायो अब्लासो जोङो बुजियो जे दुनियाया माबायदि ओमफ्राय हाउ एक्सपेन्सिभ द वर्ल्ड इज स' बेनोमोन ओमफ्राय खायसे क्याप्टेननिबो सेलारि सोंहरदों लाइक पाइलटफोरनि स' जेरै आंनि सेलारिया एभ्रि मान्थ आलदा आलदा जायो बिदिनो बिसनाबो सेलारिया एभ्रि मान्थ आलदा आलदा जायो आरोना ओमफ्राय आंनि जा कालिग जागोन बेनि सेलारिखौनो आं मिथियाबा आं बै क्याप्टेननि सेलारिखौ बोरै मिथिनो नङा होनब्ला बाट बेखौ आं मिथिगोन जे जेनेबा बिसोरो मोजां एमाउन्ट खामायो अबभियासलि बिसोरो जुदि पाइलट जानायाव एथ'ग्राब खरसा खालामदोंब्ला रिटार्नावबोथ' मोनफिननांगोन ना अबभियासलि 2 लाख 3 लाख 5-6 लाखसबो थांनो हागौ so depends guys depends so just a moment आं लिपस्टिकखौ फोनग्रोनो so yes guys आङो देलायखांबाय नोंथांमोननो आङो आंनि सेलारिखौ शेयार खालामै आंबो रेडि जाबाय आरोना so yes guys आं बिदिनो रेडि जायो आरोना बारा टाइमथ' नाङा it's just that आङो दिनै नोंथांमोनजों रायलाय रेडि जागासिनोमोन बेखायनो एसे टाइम लादों ओरैनोथ' आङो 10 मिनिट 15 मिनिट्सआवनो रेडि जायो स' येस गाइस दिनै आं नोंथांमोननो आंनि सेलारिखौबो फुरा खुलायैनो खोन्थाबाय आरोना स' दिनैनि बे मोनसे ब्लगखौ आङो बेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय एसेबाबो इनफरमेटिभ जाबाय होननानै आरो स्पेशेलि जायफोरा केबिन क्रू जानो गोसो जायफोरा केबिन क्रू एक्सपिरियेन्स आं मिथिगौ आंनि चेनेलाव गोबां बिदि सिख्लाफोर दङ जाय केबिन क्रू जानो गोसो ओमफ्राय गोबां कुइसन्स सोंहरो आंनि इन्स्टाग्रामाव फेसबुकआव इउटुबनि कमेन्ट्सआव स' बिथांमोना बे भिडिअखौ नुनानै लाइक एसे आइडिया मोनबाय जानांगौ आइडिया मा आंथ' हल एक्सप्लेन खालामना खोन्थाबाय जे जोंनि सेलारिया मा बेसिसआव फैयो होननानै स' आइ होप बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय बयनि थाखायबो इनफरमेटिभ जाबाय होननानै ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव आङो माबा मोनसे बेलेग टपिकखौ कभार खालामसिगोन आरोना स' टिल देन स्टे सेफ स्टे टिउन्ड एन्ड टेक केयार गाइस बाय